गसाइगाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया औवा दारिमिननि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंदों। 9 कौटि रांनि बांसिन औवा दारिमिननि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंदों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांनि सिगाङाव माखासे गोनांथार बाथ्रा बुंथियो। बिथाङा बुंदों दि प्रमद बर'नि समाव थांखि लानाय बिथांखिखौ जों मावफुंबाय होनना। लोगोसे बिथाङा औवा दारिमिन लुफुंनायाव 9 कौटिनिबो बांसिन रां खरसा खालामनायनिबो बाथ्रा बुङो। दिनै गसाइगावनि खयार घुटु गामियाव औवा दिहुनथाय आरो दारिमिन मिरुखौ अन्थाइ खाम्फा गायसंनाय हाबाफारियाव गुवार ओनसोलखौ लानानै मोनसे गेदेर थाखोनि औवा दारिमिन लुनाय जागोन होनना खोथायो बिथां महिलारिया। बे बिथांखिखौ प्रमद बर'नि समाव थांखि लानाय जादोंमोन, नाथाय बै समाव रांनि आंखालनि थाखाय बेखौ मावफुंनो हायाखैमोन। बेनिखायनो जों बे बिथांखिखौ मावफुंनो थाखाय सिगांबोदों। नाथाय बे मिरुआ बेसेबां जाफुंसार जागोन बेखौ बुंनाया गोब्राब। बेखौ मोजाङै सामलायनो थाखाय मोनसे प्राइभेट कम्पानिखौ बिबान होनो नांगोन होनना फोरमायो हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे बे दारिमिनखौ फोनांजाबनो थाखाय 5.5 कौटि रांनि लामा लुफुंनायनि खोथा फोसावदों बिथां महिलारिया। बिटिसिनि बाजेटआ फिसाब्लाबो जौगानायाव जेबो गोहोम खोख्लैया। जों जोंनि खामानिखौ मावलांबाय थागोन होनना खोथा होयो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। प्रमोद बर'र दिनत प्रपोज करा কি কয় বেম্বু নার্সারি কাম প্রডাকশন সেন্টার এইটো আমি ফাউন্ডেশন কৰিছোঁ। যেন হোক হয়তো প্ৰমোদে এইটো ভাবিছে যে ভাল এটা ৰাইজৰ কাৰণে বেনিফিট হ'ব। আমি সহায় কৰিম কিন্তু প্ৰমোদে সেইটো জাষ্ট প্ৰপ'জে কৰিছে, কিন্তু সি চেংচন কৰিব পৰা নাছিল। যেন হোক আমি লাগি মেলি সেইটো আমি চেংচন কৰাইছোঁ গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামৰ পৰা। তো এই বেম্বু নাৰ্চাৰী কাম প্ৰডাকশ্যন চেণ্টাৰত যিটো প্ৰজেক্ট সেইটো আমি বনাম, কিন্তু আমি গভৰ্ণমেণ্টে যদি চলায় সেইটো লাষ্টিং নহ'ব, ভাল নহ'ব। সেইকাৰণে আমি আজিয়ে কৈ দিছোঁ ৰাজহুৱাভাৱে যে আমি প্ৰজেক্টটো কমপ্লিট কৰাৰ পিছত সেইটো প্ৰাইভেট পাৰ্টি লিজত দিব লাগিব, নহ'লে সেইটো লাষ্টিং হোৱাটো অসম্ভৱ। এইখিনি কথা এইবিলাক বিভাগ মোৰ বাহিৰত এইটো কিয় সুধিব লাগে? এইটো নেশ্যনেল হাইৱে। কোন ঠিকাদাৰ? ঠিকাদাৰৰ নাম কওঁ, মই কৰাই দিম দে। থেংক ইউ।